गुरलाबसो बागदावो नोंखौ नुवाबा बिखाया आंनि, गुरलाबसो बागदावो नोंखौ नुवाब्ला बिखाया आंनि। गैया आंहा सनानि न'खर नोंखौ दोननायनि। दखाय ओइ साम' साम' अलसियाथाय अलसिया, सानफ्रोमबो लोंनाय जानायखौ दिन थांबाय बियो। हाबाब बे फिसा हौवा सासेखौ मा खालामनानै जाबोनांगौथाय आङो। आं मा जाखो? आं मा आखल गाज्रि जाखो? माथो मानसि गिदिर गिदिर लेखा गोरों राइटारफ्रा बुङो बिमा बिफानि आखलखौ सोलोंनानै लानांगौ होननानै। आफाया जौ फाग्ला, आं आफानि आखलखौसो सोलोंगासिनो दंना। आं मा दाय जाखो? बे आंनि फिथा फाननानै बुथुमनाय रांखौ खावनानै जौ लोंफैदोंथ'। र' दा लखरा जाहैल' नोङो। आंबो नैबे साम'आ।